हेलौ फ्रेन्ड्स गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेनो सोरांनाय लोगो लोगोनो नै बिब'नि फिसाजोखौ बाना लानांबाय मा होनो बिमाया बाजार थांनो नागिरदों ओमफ्राय दा थांबाय बिमाया बेखायनो आं दा बाना लादों बिखौ गाबदों सान्दुं दुंदों दिनै तामाम बरियाके ओमफ्राय नोगोद जि सुदों आरो बाहाय लामनाया आग्लायबाय ओमफ्राय बैथिं लामदों आरो बेलेग सान्दुं होथेदों नै था सान्दुं होथेदों ओमफ्राय न' फोसाबदों जिनो दाखालिनिफ्रायनो जि अखा हाबाय थाबायना सप्तासे जादों खोमा ना अखा हायै ओमफ्राय अखा हाबाय थानानै दिनै एसे न' फोसाबदों नै न'आनो लांख्रां पेंख्रां नैबे आंनि रुमा माबायदि नुवाखै माबायदि जानानै दङ नै ओमफ्राय नैबेयो आइमोननि रुम न' फोसाबगासिनो आइया न' फोसाबदों न' फोसाबगासिनो भिडिअ लानायखाय मानसि दल' थादों ओमफ्राय मैगं आरिबो सायखांखाबाय जोंहा मैगङाबो नै बियो आं दिनैसो बेखौ फार्स्ट जाफेरगोन आं दिनै बेखौ फार्स्ट जाफेरगोन गोथाव माजों नायदों बियो माबा खारौ खान्दायनि बिजौनो खारौ खान्दाय बिजौ ओमफ्राय दिंखिया भाजा ओंख्रियानो गैया सामफ्रामबो बेनो सामफ्रामबो जानो नागिरनानै जायो बहाथो बायबाय थानोलै लकडाउनफ्राव फैसा गैयिफ्राव ओंखायनो हाग्रानि मैगं बुथुम जाबाय थायो आरोना ओमफ्राय दिनै दिंखिया भाजा ओमफ्राय खारौ खान्दाय बिलाइ बाथोनल' आरो ओमफ्राय बेनो ब्लगानि सोरांबानो गथ' लानांगौ जोंहा उन्दुदो बे उन्दुबासो खामानि मावनो मोनसिगोन जोंहा ओरैनोबा सान्दुं दुंदोंना बिराद जि सुनांगौ न' फोसाबनांगौ न' सुनांगौ थ' नायबाय था भिडिअखौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनो न'नि खामानि मा मावगोन आरोना थ' नायबाय था दे बिमाया बन सिनहांबाय बन सिनदों बिमाया आफाया बन सिनदों बन सिनदों नै देन्जारसो आबैया बन सिनदों माला फैगोन बिमाया नोंसिना मामिया माला फैगोन गुरि थाइजौआ मोनबाय जोंना जानांगौ आयौ अमाया सान्दुं नांबाय हनै मावजोब्बायदां ए थोर मावजोबो अमाया सान्दुङाव थाबाथाय थैगोनबो नङाबा जोंना खनसे मासे थैखांबाय काना सोजा जरा गुरिया सोजा जरा लिरिक्सखौ रोंला नालाय ओंखायनो गोदाव सोराव ब्लग थेवबो नायदो लोगोफोर मोजां मोनोबा ना गाज्रि दामोन नायबाय था मा ओंखारसै नै गोलोमजोब्बाय गुरियाबो मा ओंखारसै आयै खिबाय खोमा नै होनबाय Ban mau deh, abi ke ban lah. Ban dah abi ke? Gula, ay. Dum mana? Nih. Ya. Lale. Lale, hei. Tagwn này bây giờ
थांगोन बे नै थांसिगोन बे माजों थाङो र' र' लामा नागिरदों आयो थांदों र' ओइ माबानो हरनो आरोलाय थांगौ बिबैजों apa ini? Pak, anda apa ke? Pak. Anda apa jang? Beda. Tuh. Beda. Ya, beda. Lai. Beli खांख्याव लांदो. नै गोलोमजोब्बाय गुरिया नै हावसायबायसो नालाय गोलोमजोब्बाय खांख्याव गेलेयो सिङाव गेलेयो नालाय फैदो बिबारा kakak ilah abar nubai ayo isa kanaya udah susah adik Này. Yo. Udah. Wow. Hah? Gini. Haha. Manis mantap nenge. Guriya lagi. Belum terbaik. Guriya ki. Abia na bon cincin na abia ni bon cincin na baya ai nó lấy hết nên belum nih không cần chơi mà chị yên đứng đó lấy bà khơi sao mà quay đi khơi sao đừng जोंना बिब'आ गेस बानायदों नैबे जाला ओमफ्राय नैबेखौ गावसिनिफ्राय लाबोथ'दों एकदम माबायानो गेसानो भर्ति दङ जेबो संनायानो जायाखै दे बेखौ होनांला दा नोंसिनि बे उल्थासो होसिगौमोन दे Boleh dapat. Nak ada? Nampak. Gimana ya? Masa ke? Terus siapa? Ile. Mana tak ada ke? Ile bini macam mana lah? Mak aku marti. Ayo, ile. Nilai malam berapa dia? Nilai. Pahalai. Bokali Gibiaonw. Mana lu kan sebke nih. Cina udah panen macam nungla. Gudan keluar nasken. Ma biar? Oh, tahu. Hera. Bunda deh. Du. Dah. Jangan. Du. Gudan kasih nabi leh. Udah pas kerja bagaimana? Gas aja sebenarnya mezang menba ekdom apa udah bau badeng menang kutu badeng kutu bokali gugli aja nih hai kamera omnya banan nih kutu badeng dia kamera om banan kutu badeng jangan dua be थाइजौसो हासोदों मालाय थाइजौ हानाया नै थाइथामल' खाना दंबावोथ' मेरला दे हादो हुद अबाव थांबाय नै नानि झल जानोसै दिनै नानि झल
बिराद खामानि दंबावसो न' सुनांगौ ओमफ्राय जि थननांगौ Ini mana sih le? Mana sih istilahnya? Sikat. Gede. Ini mana sih le? Ini kan dia kan beda nang mas karena ni. Hakim. Kemana? Kan kalau. Cuma sih le. Mana? Tuh jadi nak biju ah. Tuh kena apa bang? Kan kayak gini kuli. Kan dah. Cepat sini ya tu. Tang cepat gitu. Singgah persau kan kuli ya. Nung kamu dah baik. Jadi dah. Non thay cho. Gede kak. Non thay cho nolak. Ada tu ayat. Mana bisa mana tu. Tang yang kang nong Gede. Nah, lihat dia berenda. Nolak. Mesti. Baca dah. Gede. Kasut dia. Mana jadi ke? Yang jual ni beda. Enggak mesti. Mana ada sis. Pak suha ada yang tidak. Aku gili-gili ya tatang gần lúc phơi nơi bài đơn cha đu rồi cái này sẽ nhổ khâu mà nè em đúng guri ya nó là đi sập bay Nokolai sampai bersikaya ampai sebenarnya saya lagi buat apa mana aku kabar channel lain sebenarnya mana kemen ampai jenis sebenarnya saya dan naik baca dengan fer video kan aku video kalau nasi sampai mungkin macam mana mana bau kan ini belek dokna kan bisa saja बेखायनो आङो बे गांसे गांनैखौनो गाननानै भिडिअ लाबाय थादों आरो ना आङो ओमफ्राय बेखौ सुला मानो खनसे खननैल' गाननाय मैलायानो जायाखै माने सुनो ओमफ्राय दा जेरावबो थांखाया नालाय मालाबा आरो दख'ना गाननाय भिडिअ लाबावबा बेखौनो गानफिनगोन आरो ना ओमफ्राय दिनैहाय न' फोसाबनायखाय आं दख'ना गानासै ओरैनो गस्ला गानबाय जाला माला ओमफ्राय न'खौ सुनांगौ ना लेथ्रा जागोन ना नङा गस्लाया आंना ओमफ्राय आंना नै जि दोनग्रायानो बेसो जि दोनग्रायानो बास्केटसो जेबो सकेसबो गैया गद्रेजबो गैया ओमफ्राय बेयावनो बुंजासे दङ बेनो ओमफ्राय दाख्लै बेखौनो बरन गानजोबनांबाय गोदानबाबो न'आव थानायाव अखा हाबाय थानानै एसे फोरानदोंमोन माने सान्दुङाव मैया दुंदोंमोन ना सान्दुङा मैया बांसिन बाहेरानि खामानिखौ मावदों आरो ना थाम्फै जायोना थाम्फै लेथ्रा गारनाय बिदिनो हाब्रु बा माबा बेफोरखौ फोसाबबोदों आरो ना मैयाहाय सान्दुं दुंनायखाय ओमफ्राय दिनैहाय आरो सानसेबाव सान्दुं दुंदों ओमफ्राय बेयावसो आङो दा न'खौ सुनोसै आरो मैया सुवाखैमोन माने न'खौ मैया एसे जि सुबाय ओमफ्राय खना खनलाखौ फोसाबबाय बाहेरानिखौ ओमफ्राय दिनै न'खौ सुनोसै आरो ना ओमफ्राय ओंख्रिया गोदौगासिनो एबार न'खौ फोसाबसै ओंख्रिया मोनब्रैसै बरिया जाखादों दहायनि मैगङा नै होनोसै एबार ओंख्रिया मोनबाय एबार आङो न'खौ सिबनानै न'खौ सुनोसै आरो ना दा नायदो आंनि रुमखौ सुखांबाय एबार आइमोननि रुमखौ सुनोसै रुमानो फिसा फिसाखा नालाय ओंखायनो
सुनो हायो आरोना आं मोनजोंनो होनबाबो मेंगोन आरो आइमोननि रुमखौ सुनोसै ससे बावो दे ओमफ्राय दिनैहाय जानायनि भिडिअ होग्रांखाथाय ससे होनसै ने Ini semua anakku. Bebas terus. Noko supaya anak-anakku sampai besar patainya. Angkat aja. Nika, kurang baik. Kurang jebak. Bukan say, engkau jangan say. Jumlah dulu sih. Terus sampai. Đây bây là sao? Mà thằng mà dài để khánh xe bao số xe. Rồi nó thâu này bây giờ video có để số xe bao. Noni kamanianw trong ngoài yo. Giờ bên thằng anh này noni kamanianw. Sampai engkau saya sampai mau nanggo. Rồi đấy. दुगैनोसै एबार आरो दुगैहैनो माने नै जोंना दंखला दंखलानो जाया जोंना हाबा नालाय थ' न' खाथिनि बाजै मोनावसो दुगैनोसै आङो जोंना दंखलानो गाज्रि जानानै दङ फाहामनो हायाखै ओमफ्राय लहा मोनसे दंना दंखल सिङाव सोहरोना नैबे मा होनो आं जा बे माबायानो लहानियानो बायनानै दङ मारै बायखोथाय ओमफ्राय दा दैयानो साबाबो गवा बार हाबोना बार हाबाथाय दैयानो गखाया ओंखायनो दा जावखोफिननानैसो गोदान बानायफिननांगौ आरोना ओमफ्राय बेखौ जोंहा मावनो हाथ'वाखै लासैनो मावगोन ओमफ्राय न' खाथियाव दैखराव दुगैफैदों जाखांबाय बाजै बेयाव गैयानो खोमा औ बाजार थांदोंमोन बिसिनाव दुगैनोसै दैखराव दुगैनोसै ओमफ्राय थाथ'दो